हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव फिन बरायबाय नोंथांमोन दिनै आं फिन मोनसे गोदान जाथायनि सायावहाय भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो लोगोसे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो जाहाथे बे नोंथांनि भिडिअ शेयार खालामनायावहाय गुबुन सासे बा मोनसे नखरा मदद मोननो हायो दा आं बे जाथायनि सोमोन्दै नोंथांमोननो बे सुंद' भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों आं दिनै भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ जुदि इउट्युब चेनेलाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे फेसबुकआव जुदि नायदोंबा नोंथांमोनहा फेसबुकखौबो फल' खालामनानै होबानो जाबाय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखांबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दे बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनि नोंथांमोन बे जाथाया माने मैयासो जानानै थांदों मैया माने सैटरडे 22 जुन 2024 नोंथांमोन मैयानिनो जाथाय बियो माने बे बेंगलरावनो जानाय जाथाय मा जालांखो आं जेबो बुजिनो मोनला जेसेबांबार माने सांग्रांथि जानो खावलायो रायजोफोरखौ नाथाय बिनिफ्राय रायजोफ्रा सांग्रांथि जायालासेनो माने गोदाव सोरावसिनसो जानानै थांगासिनो दं जोंनि बर' लाइमोनफोरा बारानिफ्राय बारासो जालांसिनबाय दैलि उइकलि बा दैलि सासे नङा सासे माबा मोनसे प्रब्लेम जायो माबा मोनसे गोमानाय आन्दायनाय बेफोरबायदि जोबनो गैला दा बेफोर दुखुनांथाव मानो बेफोरबायदि जाबाय थाखो दा आङो बे जाथायनि सोमोन्दै नोंथांमोननो गुवारै फोरमायहरनो सानदों बे सुंद' भिडिअनि गेजेरजों दा बिसोरो माने चिरां डिस्ट्रिक्टनि सुबुंफोरा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय माने गावनिनो बिहावजों बिजामादैया फैदोंमोन जाहैबाय बेंगलरावहाय बिसोरो 21 खालि सौफैदों बेंगलरावहाय मोनाबिलि समावहाय दा सौफैखांनाय उनावहाय हरसे थाबाय आरो मैया सानसे थाबावबाय मैया सानसे थायै थानानै बियो मोनाबिलि समनि 7:30 समावहाय माने रुमनिफ्राय माने गावनो हारसिङै बहायबा थाबायलांनानै आन्दायहैबाय दा गैया रुमावहाय बबेहाय थांखो जेबो मिथिया दा माने लोगोफोर बा गावनिनो बिहाव गोबां नागिरबाय जोंनि आफादनि मानसिफोराबो नागिरदों जायफोरा खबर मोनदों आंथ' दिनैसो खबर मोननाय जादों फुङावहाय दा आं बेनिखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों न'खरनिफ्राय खावलायनायाव आं बे भिडिअखौ लाबोदों नोंथांमोन जाहाथे जों बे फंबायखौ थाबैनो मोनफिननो हायो आरो न'खरावहाय दैथायहरफिननो हायो बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय थाबैनो मोनफिननायनि थाखाय दा आङो बे सुबुंनि डिटेलखौ नोंथांमोननो फोरमायहरनो सानदों बिनि फट'खौ आङो साइडआवहाय स्क्रिनावहाय फुल स्क्रिन खालामनानै होगोन नोंथांमोनहा गोबाङानो सिनायखागोन जायफोरा चिरां डिस्ट्रिक्टनि नङा होमबा दा आङो बे फंबायनि मुंखौ खोन्थाहरनो सानदों बिनि मुङा सुकुर सिं गयारी बिनि डेट अफ बार्थआ 01/10/1987 नोंथांमोन बियो अलरेडि जुलि जाखानाय हाबा जाखानाय बेहा गथ' गथायबो दङ दा बियो गावनि न'खर संसारखौ सालायनो होननानै बेंगलराव खामानि मावनो होननानै फैदोंमोन गावनिनो असे बिहावजों फैफादों बिनिफ्राय नै मैयाहाय बेफोरबायदि जाथाय जाबाय हराव हरसे नागिरदों होननानै बुंदों बिसोरो अब्लाबो मोननो हायाखै बेबा बबे एरियाथिं थाबायलांखो दा बेनिखायनो आं खावलायनो सानो गासै बेंगलराव थाग्रा बा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बबेबाफोर जायगायाव नुसनोब्ला आं स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होगोन नोंथांमोनहा बे कन्टेक्ट नाम्बाराव थाबैनो फोरमायहरबानो जाबाय आरो मानसिखौ मोनोब्ला हमथानानै दोन आरो हायोब्ला आंनोबो इनफरमेसन हरनो हागोन नोंथांमोनहा आंनो इनफरमेसन हरबाबो आं बेखौ रेस्किउ खालामनो थाखाय आङो थियारि जानानै दं दा बिनि एड्रेसखौ आं खोन्थाहरनि नोंथांमोन बिनि एड्रेसा जाहैबाय केयार अफ बिरेन बेना टाइटेल होनाय गैया ओमफ्राय 32 बेंटल रड गामिया निमागाव चिरां आसाम 783373 पिनकड बियो हा नोंथांमोन दा बेयो चिरां डिस्ट्रिक्टनिनो दा गोबांथार चिरां डिस्ट्रिक्टनि जाथायफोर जाबोबाय नोंथांमोनहा नुबोखाबाय आङो गोबाव समनिफ्राय खावलायदों बेनिखायनो गासै रायजो राजाखौ एसे सांग्रांथि जा बाहेरायाव फैयोबा नङाबा माबा मोनसे जोंनि बर'फोरा मानो बेफोरबायदि जाबाय थाखो माने बिसिनि माइन्डआ माबायदि आं बुजिनो मोनला आरोखि मानि जाहोनाव बेफोरबायदि जाथाय जाबाय थाखो मानो आन्दायबाय थाखो मानो गिबाय थाखो मानो रुमनिफ्राय गोमाखो मानसिया दा गासैबो माने बे रुमाव थानाय सुबुंफोरा डिउटियाव थांजोबदोंमोन होननानै बुंदों बेनिफ्राय डिउटिनिफ्राय फैनानै नायफैयोब्ला बे सुबुङा गैला दा बियो गामसा गाननानै दङमोन मानसिया गामसा गाननायनो ओंखारलांदों बेनिफ्राय टि सार्ट गानदों हा नोंथांमोन ओमफ्राय गोमानाय जायगाखौ आं खोन्थाहरनि गोमानाय जायगाया महादेबपुरा गडासा पालिया हा नोंथांमोन
खनसे खोन्थाबावनि आङो महादेबपुरा गडासा फालिया बेनिफ्राय 7:30 PM बेलासिनि 30 मिनिट रिंगायावहाय बियो गोमानाय जादों होननानै आंनिसिम फोरमायहरदों। दा गोबां नागिरबाय अब्लाबो मोननो हायाखै। फट'खौ नायोबाथ' मानसिया माने बेफोरबायदि जाथावा, माने दाद आरोखि सेंग्रायानो नुयो, बैसोआ खम मानसिया। नाथाय बेफोरबायदि जानाया दुखुनांथाव नङा होमबा रायजोफोर? दा बेनिखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ फिन खेबसे जोबथायाव खावलायहरबावबाय, नोंथांमोनहा बे सुबुंखौ जेरावखि नुसना मानो हमथानानै लाखि, बेनिफ्राय जे स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होदों बेहाय थाबैनो कन्टेक्ट खालाम, आरो हास्लाबाबा आंनावबो नोंथाङा कन्टेक्ट खालामहरनो हागोन। मानो होननानै बुङोब्ला आंनि नाम्बारा बयनावबो दंखासै नङा होमबा? दा जोङो बे भिडिअखौ शेयार खालामनायनि गेजेरजों जाहाथे थाबैनो बे फंबायखौ नोंथां रायजो राजाफोरनि हेफाजाब एबा मददजों जोङो थाबैनो मोनफिनगोनखौ आङो मिजिंथियो। दा दिनै आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै, बेखिनियावनो दोनथ'बाय रायजोफोर। थेंक इउ, बाय, टेक केयार।